दिनै आरो लासिं सिं मोनसे समाव सानसेखालि जयन्तजों बुंदोंमोन। मा बुंदोंमोन? जेब्ला जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलाया जेब्ला बिटिसि एकर्ड डे फालिदों, होमब्ला बिसोर बुंदोंमोन, बिटिआर मोनखाबाय, बिटिआर जाखांखाखाबाय, बिटिसिया जेबोआनो नंला, बिटिसि एकर्ड डे खुंनाया बे मिनिंलेस होननानै। बे जादोंसै। बे दाना मिनिंलेसआ सोरना जाखो? बिटिसियानो गैलालायनो, बिटिआरसो जाबायनो, बिटिआर एकर्डखौसो फालिनांगौनो, बिटिसि एकर्ड फालिनाया, एकर्ड डे फालिनाया मिनिंलेस होननानै जोंनि हाग्रामा सारखौ बुंदोंमोन। बिदिब्लालाय नोंसोर बिटिआर माबा बिटिआरनि इलेकसन जाब्ला माबादोब्रा, इलेकसन गेलेदो। दालाय बिटिसिनि माबासो। दिनै हाग्रामा लाबोनाय बिटिसिआव जेबो गैयालायनो, जेबो पावार गैलायनो, जेबो जिनिस गैयालायनो हो। दिनै माने हांखुर जालाबायखो बिटिसि इलेकसनाव माने बाहागो लालाबायनो, चिफ जालाबायनो, इएम जालाबायनो, बिटिसिनि मा हांखुर जालाबायखौ लासिं सिंलाय। जेबोआनो गैयाब्ला, मिनिंलेसब्ला, जोंनि हाग्रामा सारमोन बिल्सफोर लाबोनाय जे बिटिसि बाव जेबोआनो गैयाब्ला हो, जेबो पावारानो गैयाब्ला, जेबो जिनिसानो गैयाब्ला, बेखौसो, बेनि इलेकसनखौसो मानो गेलेनो नागिरखो नोंस्रा? बिटिआरजों बिराद गिदिर मोनबोबाय होनलाय। रायजो राजाफोर आरो गासै ओनसोलखौ गासैबो आं खावलायदों, मोजाङै थर'लि एग्जामिन खालामनानै नायनो थाखाय आं खावलायदों। दिनै दिल्लीयाव थांनानै हाग्रामा महिलारिया बड'लेण्डखौ नांला, फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ लिरनानै गारबोग्राया हाग्रामा सार जाखो ना प्रमद बर' जाखो फालाय? प्रमद बर'आसो दिनै बेबायदि लिरलानानै गारबोबाय, माने जोंनो रायजो नांला, माबा नांला होननानै। बेनिखायनो आं दिनै खावलायो, अब्ला जोलैनि हांगारा सोर? हाग्रामा सार जाखो ना प्रमद बर' जाखो? जोलैनि हांगारा सोर? एथ' गाज्रि बे रोखोम खामानि मावनानै सिमां दंमोन, जे मिजिं दंमोन, बर'फोरनि जे सिमांमोन, जे सान्थौ, जे सानस्रि, बर'फोरनि बे माबाखौ सेस खालामजोब्बाय। आरो दिनै बर'फाखौ खुलुमफ्लाबाय थायो, खुलुमफ्लाबाय थायो, बर'फा, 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 बर'फा। मा जाखो बे? दिनै रायजोफ्रा एसे सान, बिटिआर माबानो, बिटिआर इलेकसननो, बिटिआर इलेकसननो, बिटिआर इलेकसन फा बाहाय बिटिआर इलेकसन जागोन जागोन, बिटिसि इलेकसनसो जागोन। नोंसिनाथ' बिटिआर इलेकसनाथ' 60था समस्ति जानांगौमोन, बोरै माथो जायाखैनो? आरो बिटिआरानो जायाखै, बोरै बिटिआर माबा जानांगौ, बिटिआर इलेकसन जानांगौ? बेलाय बिटिसि इलेकसनसो। बेखायनो माने लाजिया नामा फालाय मालायनि बिटिसिआव इलेकसन गेलेफानोलाय? आंथ' लाजियोसो। सा समस्ति दं जोंनिया बिटिसिना, नोंसिनाथ' 60थामोन, बाहा थांखो फालाय? बेखौ लाजिनांगौ एसे रायजोफोर। बेखायनो आं खावलायदों रायजोफोर, अन्नानै हारिखौ रैखाथि होनांगौनि थाखाय, जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय मोजां साननांगौ, इयुन जोलैफोरखौ बासायनांगौनि थाखाय जोङो बिपिएफआव आङो भटखौ होनांगोन, बिपिएफखौ देरहा होनांगोन। आं बेखौ सानदों आरो बेखौनो आङो खावलायहरदों। बे आंनि बेक्ति माबानि थाखाय, सार्थनि थाखाय बुंनाय नङा, इयुन जोलैनि थाखाय, हारिनि थाखाय, हारिनि रैखाथिनि थाखायनो आं बुंनाय जाबाय। नङाबा सेस जाबाय। दिनै दिल्ली बादियाव थांनानै हा बड'लेण्ड रायजो नांला होननानै बुंग्रा मानसिनो, लिरनानै गारबोग्रा मानसिफोरनो भट होयोब्ला बेथ' एकदम अयनाय जाथारगोन, बे अयनाय जागोन, मिथिखा हसिखा एकदम भुल मावनाय जागोन। ओंखायनो एमब्रा एमब्रा जिग' जिग' आं बुंदों रायजोफोर, एकदम भटखौ होनो नांथारा। आं हले बेखौ बुंनाय जाबाय। ओमफ्राय बेखायनो रायजोफोर, आं दिनै लास्ट आं खावलायो, दिनैनि जे जानो गोनां नै खाथियावनो दंथारसै, जासिगोन जे बिटिसि इलेकसन, बे बिटिसि इलेकसनाव रायजोफोर अन्नानै जोंनि बे बिपिएफ एबा नांगाल छबियावनो जोङो भटखौ होथारनांगोन। मानो होनांगोन? जोङो हारिखौ बासायथारनांसिगोन, नङाबा धंस', एकदम धंस' जासिगोन। दिनै बिटिआर होननाय जिनिसा नंखाथाराबा बे नंखाथारै जिनिसाव होनानै जों बोरै नस्थ' खालामना लानो? बेनिखायनो खुथार खुथार खावलायदों रायजोफोर, अन्नानै हारिखौ बासायनो थाखाय, जोंनि बे बड'लेण्डखौ बासायनो थाखाय। खोमसि जाबाय, जोंनि भबिसरानो खोमसि, बड'लेण्डनि माबायानो भबिसरानो खोमसि जागोन, एकदम खोमसि सेस जासिगोन आरोखि। बेखौनो हरखाबाय। आं सासे देंखोगिरि हिसाबै आं एथ' गाज्रि नंखाय भाषा आङो बिदि बुङाखै। रायजोफोर, अन्नानै फोथाय, अन्नानै बिपिएफआव नांगाल छबियाव भटखौ होथारनांगोन। आं बेखौनो खावलायनाय जाबाय। खुलुमबाय रायजोफोर, एकदम खुलुमबाय।